Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ अरुणाचल प्रदेशखौ बांग्रिंआ सोमावलांदों मैया मंगलबारनि हरनि 10:14 समाव अरुणाचल रायजोखौ सोमावग्लुंलांदों बांग्रिंआ बे बांग्रिंनि मावखांनायाव अरुणाचल रायजोनि सीमा सेरनि आसाम रायजोआवबो सोमावग्लुंलांदों हरनि समाव मावनाय बांग्रिंआ 4.6 रिक्टार स्केलमोन होनना फोरमायथिदों बे बांग्रिंनि मावखांनायाव जेबो खहा जायाखै बे बांग्रिं मावजेननाय जायगाया अरुणाचल रायजोनि तावांनिफ्राय 68 किलोमिटार साहा सानजाथिं हा सिंनि 70 किलोमिटार गोथौआव होनना फोरमायदों नैथियाव दङ 13 बोसोर बैसोनि फिसाजोखौ बिफाया हाबा खालामो पुनेयाव सुबुं माहारिखौ लाजि फोनांहोनाय मोनसे जाथाया सोराङाव फैदों पुनेनि पुरनदारनि साम्बोली गामियाव सासे आइजोआ गावनि फिसायनि बेरेखा अजद होयो फिसाया गावनि 13 बोसोर बैसोनि फिसाजोखौ हाबा खालामनायनि अजद होनानै अजदलाइखौ होदों पुलिसा साबा सुबुंनि बेरेखा मोनसे केस होदों पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला अजद होगिरि थामहिनबा बिसिया गावनि न'आव थायोमोन आरो बिथांनि फिसाय राजु पावारा खाथिनि गामियाव दिन मजुरिनि खामानि मावोमोन थांनाय 6 दान बिसोरनि 13 बोसोर बैसोनि फिसाजोआ गावनि बिफाजों दंमोन बे समावनो बिफा राजुआ गावनि फिसाजोखौ हाबा खालामनायनि अजद दैखांदों बिसिया हाबा जानायनि बागै बिसिया गावनि सोमोन्दोनि ओनसोलनिफ्राय 17 जुन खालिसो मिथिनानै मोनो हाबानि फट' नुनानै बिसि ममताया केस होयो थामथियाव दङ BTR नि आबाद बिफाननिफ्राय सा 104 मुलाम्फायारिफोरनो ट्रेक्टर रानदों दिनै क'क्राझाराव BTR नि आबाद बिफाना आबादारिफोरखौ बिगियानिक राहाजों आबाद दिहुननो आरो आबाद बिथिङावबो जौगाखां खालामनायनि थांखिजों गंब्रै जिल्लानि सा 104 मुलाम्फायारिफोरनो SOPD 2020-21 बोसोरनि बिथांखिजों 50% रेहाय होना पावार टिलार ट्रेक्टर राननानै होयो BTR नि आबाद बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा घनश्याम दासआ क'क्राझार सहराव थानाय BTR नि आबाद बिफाननि डिरेक्टरनि मावखुलियाव पावार टिलार ट्रेक्टर राननानै होनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि सा 37 चिरां जिल्लानि सा 15 बाक्सा जिल्लानि सा 37 उदालगुरि जिल्लानि सा 15 मुलाम्फायारिफोरा मोनफुंनो हायो ब्रैथियाव दङ थुख्रा खालामनानै गारहरो सेंग्रानि गोथै सह छत्तीसगढ़नि अंबिकापुर होननाय जायगायाव जानाय मोनसे जाथाया सुबुं माहारिखौ लाजि फोनांहोदों जाथायखौ फोरमायनाय बादिब्ला छत्तीसगढ़आव पुलिसा सासे सिनाय मोनै सेंग्रानि गोथै सहखौ लामा खाथिनिफ्राय बोखांनो हायो पुलिसा सेंग्रानि गोथै सहखौ बस्तायाव थुख्रा थुख्रा खालामनाय हालोदाव मोननो हायोब्लाबो खर'खौ दासिमबो नागिरनानै मोनाखै रायजोफोरा खौरां होनायनि उनाव पुलिसा जाथाय जायगायाव सहैयो आरो लामा खाथिनि नालानिफ्राय गोथै सहनि थुख्राफोरखौ बोखाङो पुलिसा गिबि नायबिजिरनायाव सोरबा दुथांफोरा सेंग्राखौ खास्रि बिस्रियै बुथारनानै थुख्रा थुख्रा हानानै गालांदों होननानै सन्देह खालामदों पुलिसा बे जाथायनि दायनिगिरिखौ नागिरगासिनो दं बाथियाव दङ फैगौ 7 सानाव सा सानजा भारत हादराव गोबां बिबांनि अखा हानो हागौ होनना भारत हादरनि बोथोर बिगियान इन्डियान मेट्रलजिकेल डिपार्टमेन्टआ आगु फोरमायथिदों बे 7 सानाव आसामावबो गोबां बिबांनि अखा हागोन होनना सांग्रांथि खालामदों दथियाव दङ बाक्सायाव बाइकनिफ्राय गोग्लैना सासे आइजोनि जिउ खहा जायो बाक्सा जिल्लानि 31 नं राजा लामायाव दिनै बाइकनिफ्राय गोग्लैना सासे आइजोनि जिउ खहा जायो जिउ खोमानाय आइजोखौ मंगलदैनि नेसा होननानै सिनायथि होदों जिउ खोमानाय आइजोआ गावनि बिबोनांजों मंगलदैनिफ्राय बरपेटासिम बाइकआव थांगासिनोमोन नाथाय बरमा पुलिस थानानि सिङाव थानाय सेन्ट जनस हायार सेकेन्डारिनि मोखाङाव बाइकनिफ्राय गोग्लैलाङो जायनि जाहोनाव लामानि डिभाइडाराव सौदावनानै जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो आइजोआ उनाव बरमा पुलिसा आइजोनि गोथै सहखौ बोखाङो आरो पस्टमर्टमनि थाखाय मुसलपुरसिम दैथायहरो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।